खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। लोगोसे बड' चेनेलाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आङो गोदान मोनसे रादाब। मिजिंथियो भिडिअखौ अननानै जोबजासिम नायगोन। आसाम सोरखारा पिकनिक जानो थांनाय गोबां सुबुंफोरा लामा जाब्रबथाय जानानै जिउ खहा जानांदों। बेखौ नोजोर बोनानै आसाम सोरखार आरो आसाम पुलिसआ गोदान एसअपि फोसावदों। पिकनिक जाग्राफोरनि थाखाय एसअपिआव फोसावनाय बायदिब्ला खुवा बोथोराव फुंबिलि 4:30 बाजियाव पिकनिक जानो ओंखारनो मोननाय नङा आरो बेलासियाव सान हाबनायनि सिगां पिकनिक जाग्रा जायगाखौ नागारनानै फैनांगोन। आरोबाव लावखार ओंखाम जाग्राफोरा गारियाव मेथाइ दामनानै थांनो मोननाय नङा होननानै आसाम सोरखारा गोदान एसअपिआव फोसावनानै होदों। सेरफांगुरि ए-रिक्सा सालायगिरि आफादआ गोख्रों दाबि दैखांदों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि नेपालपारा गेवलां गेलेग्रा फोथाराव सेरफांगुरि ए-रिक्सा सालायगिरि आफादआ सोरखारनि थिनानै होनाय नेमखान्थिखौ बोखारनानै लाफिननांगौनि थाखाय गोख्रोङै सोमावसारदों। बे हाबाफारियाव गासै 550 ए-रिक्सा सालायगिरिफोरा ओंखारबोदों आरो बे दाबिखौ सोरखारा गनायना लायाब्ला फैबाय थानाय समाव राजा लामायाव ओंखारनानै सोमावसारगोन होननानै ए-रिक्सा सालायगिरि बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। सानै गोजौ सोलोंथाइ लानाय बर' लाइमोन हायना बर' आरो सोदोमस्रि गयारिया पानिपुरि एबा फुचका फाननानै गावनि थांना थानायनि लामाखौ गावनो खालामना लादों। हायना बर' आरो सोदोमस्रि गयारिया जयै फुचका एबा पानिपुरि फाननानै गावनि गोनां खरसा आरो नखरखौबो सुंथाहोबोदों। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो दंमोनब्लाबो नखरारि राङारि हालोदाव लोरबांनि थाखाय हायना बर'आ गोजौसिन सोलोंथाइखौ लानो हायाखै। मैया गलाघाट जिल्लानि जारिमिनारि थावनि तेलिसालाव फैगौ 2, 3 आरो 4 फेब्रुवारियाव जानो गोनां मिरु एबसुनि खुगा 56 थि थान्दै जखनथाइनि लाइखुन्थियाखौ मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्मआ बिथांनि आखाइजों गायसनजेनबाय होननानै खौरां मोननाय जादों। मोनसे गोनांथार रादाब। बर' हारिनि गेजेराव गुबुन मोनसे आफादनि जोनोम मोनबावदों। बे आफादनि मुङानो जादों बर' गोनोखोआरि आफाद एबा बड' साइन्स ससाइटि। बर' हारिनि माखासे मेलेमजिबि सोद्रोमाफोरनि हेफाजाबजों थांनाय 2023 मायथाइनि 3 दिसेम्बर खालि बे गोदान आफादखौ दाफुंनानै लानाय जादोंमोन होनना खौरां मोननाय जादों। बर' गोनोखोआरि आफाद एबा बड' साइन्स ससाइटिनि गुबै थांखियानो जाबाय बर' फरायसाफोरनि गेजेराव गोनोखोआरि एबा साइन्सनि गियानखौ मिथिहोनाय। इरानाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। इरानाव गोहोगोरा बमा बेरदों। इरानाव कामान्डार सुलेमानिनि थैनाय सान फालिनाय समावनो गोबां सुबुंफोरनि गेजेराव गोहोगोरा बमा बेरदों। रोजा रोजा सुबुंफोरनि गेजेराव बे बमाया बेरदों। खौरां मोननाय बायदिब्ला बे गिख्रंथाव गोहोगोरा बमा बेरनायाव 100निबो बांसिन सुबुङा जिउ खहा जादों होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनबावगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै भिडिअखौ लाइक, शेयार आरो कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।